No, lesson kan ke mo jadi habis tamu ni harap beri kau tinggal siapa ada kutu ini 24 रामचंद्रगढ़ एसएमली बिसिं खबजाक चिनी गनर गामिनि चिनी ताखुक रवि मुंडा बिनि बुसाजो खरकसा दुर्गा पूजा पुरु बरक बि बहनक किसे खाखयले माति नगसुक जेनि बागे बरक जुतार पाइरि मालालिया अबन बागे बि बहनाव जुता सेगलाई किसा कयले बिनि बुसाजो कुसु 16 बोसोरंगना गीता मुंडा ब सुजात के थिका गायतिनि बिनि नगसं इपरामो थानेंगे जों दिनै भिजिट खालायबायखा तै बनो जे चुक्ति बिन नुखुंग बिन बसाजोनि बुजन तांगन बगै जों दिनै बनो सुबा फायखा अमाकेन बसखां जराव बरंनि बियाल बिबत जों लगी दङ जिनि रामचंद्र इपरामो था तै बिनि नुखुंग जों खामाया फारो तांगे जुता कायसा नि बागै दिनै बर सुगियान बागै बं दिनै लांमा जावनान नांखा याबा बसखां जराव हाइता निया तिखलाय जों बरनो नायकलि तन्नाय जों लगी दङ थैजानानै फरान बागै जों सुरनाय बिनु खफाला खाकसामा मानथुम बिनु खुंबो अ बियाल बिबता एबा खाबाजों जराबा जों जत रामचंद्र तिब्रामता जों लगी बता